खन्थाइनि मुं ऐ रैसुमै खन्थाइखौ लिरदों बिथां रादाय बसुमतारिया। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। ऐ रैसुमै नों माबोरै दं सना, माबोरै दं? मोजाङैनोथ' दङ जानांगौ नों आंनि अनगा। आंखौथ' दा सोंसैनो जे समनिफ्रायनो सिरि सिरि आंनि जिउनिफ्राय ओंखारलांदोंमोन। आंहा बै दिननिफ्रायनो आंनि खबरा अरायबो गाज्रि। नों आंखौ बावबाय जानो हागौ, नाथाय आं नोंखौ दाबोनो बावनो हायाखै। बावनो मालाय माबोरै बावनो, जेराव जों सानैजों समय लादोंमोन, जे माब्लाबाबो बावा गारनानै थाङा होनना। नाथाय नों आंखौ दिनै सिरि सिरि नेवसिलांबाय। आं नोंखौ सिगाङाव जेरै मोजां मोनोमोन दाबो बिब्दिनो मोजां मोनो नोंखौ। फैफिनदो ना सना, फैफिनदो ना सना नों आंनि जिउआव। दाबो नोंखौनो नेनानै दङ। गोजोन्थों, खन्थाइया एसेनोसै।